बर' फरायसा आफादा देग्लाय 3 बोसोर बैसोसिमनि जि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बेखौ 17 आगस्टनिफ्राय जागायनानै दिनै जि सेमिफाइनाल बे सेमिफाइनाला खुंजाबाय। बे समाव सेमिफाइनालाव जन हिसाबै ए जननिफ्राय राङापारा आरो बालिपारा आरो बि जननिफ्राय बेलस्रि आरो नर्थ दिघाजुलि बे दख'राफोरनि गेजेराव गेलेनाया जादों। दा बियो गाबोन जों फाइनाल गेमखौ होगोन। दा बेयाव हिनजावसाफोरनिबो जि गिबि सेथि जि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हिनजावसाफोरनि बेखौबो गाबोन बेयाव खुंनाय जागोन फाइनाल हिसाबै। दा बेनिखायनो गाबोन जि फाइनाल गेलेनाय जागोन बे समाव सा दिघाजुलि दख'राजों लोगोसे सनितपुर जिल्लानि गुबुन गुबुन दख'रायाव थानाय जि रायजोफोर जि आन्डार 13 जि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै 13 बोसोर बैसो सिंनि जि जोलुर गेलेनाय बादायलायनाय थांखिखौ लानाय जादों। दा बे समाव फाइनालाव आं खावलायगोन गासैबो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गुबुन गुबुन दख'राफोरनि रायजो राजाफ्रा जिहेतु नैबे फाइनालखौ नायफैनानै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ हेफाजाब होगोन आं मिजिंथिदों। दिनै बबे हानजाया गेलेनानै दिनै बेलस्रि दख'रा आरो राङापारा दख'राजों सेमिफाइनाला जादोंमोन। बेयाव बेलस्रि दख'राया ट्राइब्रेकाराव देरहानो हाबाय आरो दा जोंहा सा दिघाजुलि दख'रा आरो मिसामारि बालिपारा दख'रानि गेजेराव गेलेनाया सोलिगासिनो दं। दा जोंहा बे दसे समावसो जों बेखौ बुंनो हासिगोन सोर मोनसे हान्जाया फाइनालनि थाखाय सिलेक्सन जानो हायो। दा आं बेखिनिखौ लोगोसे गाबोननि फाइनाल गेलेनाय बेवहाय हिनजावसाफोरनिबो दङ आरो गाबोन जि हिनजावसाफोरनि 13 बोसोर बैसो सिंनि जि जोलुर गेलेनाय जागोन बेयो हग्राजुलि दख'रा आरो सा दिघाजुलि दख'रानि गेजेराव जागोन फाइनाला।